खुलुमबाय बयखौबो। बिक्रम दैमारिया सासे बाराव बिरबायनाय मानसि, बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों बिटिआरनि सिइएम मानावगेदेद प्रमद बर' बिथाङा। बिटिआरनि सिइएम मानावगेदेद प्रमद बर' बिथाङा बिनि अनगायैबो बिक्रम दैमारिनि हेंथायै खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना बिटिसिनि बारग' चिफ मानावगेदेद हाग्रामा महिलारि बिथांनि सुंद' बिबुंथि लाखिनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो। এই 31 তাৰিখ মাৰ্চৰ পিছত আপোনালোকে চাওক, ইউপিপিএল দলৰ পৰা কিমান নেতা কৰ্মী আমাৰ দলটো 31 তাৰিখলৈকে গৈ আছে। আৰু ইউ জি ব্ৰহ্মই কি কৈছে মই শুনা নাই। মুঠতে ইউ জি ব্ৰহ্ম কোৱা নিচিনা বিপিএফ দলে হোৱা নাই। বিপিএফ দল বিৰাট ষ্ট্ৰং আৰু আমি জানো, আপোনালোকেও দেখি আছে, বিপিএফ দলৰ মিটিং বুলি ক'লে কিমান পাব্লিক আহে, কিমান ৰাইজ আহে, চবেই জানে। কথা এইটোৱে, 31 তাৰিখলৈকে বাট চাই থাকক, ইউপিপিএলৰ বহুত নেতা কৰ্মীয়ে আমাৰ দলত সোমাব। आं सानो बर' रायजो राजाफोरानो थाखाय जों टाइम टु टाइम मिथिहोदों, खिन्थु बिक्रम दैमारि होननाय मानसिनो मिथिहोनांगोन होननानै आं साना। मानोना बड'लेण्ड सोमावसारनायाव एनडिबि, बिएलटि, एबसु एबा रायजो राजानि गेजेराव आंबो 30 बोसोरनि बारा जाबाय, मालाबाबो बिक्रम दैमारि होननाय मानसि नुवाखै आङो। स' बिक्रम दैमारिया इन जेनेरेल कुइसन सोङोबा बिनि रिप्लाइखौ होगोन, नाथाय बिथाङा जुदि नारसिननानै जोंखौ सोङोबा जे हिसाब होनांगोन होननानै, आङो बिथांनो हिसाब होनाय नङा आरो हिसाब होनांगोन होननानैबो साना। बिपिएफ सरकार फैनायनि सिगाङाव 2003आव एकर्ड जादोंमोन। बिथाङा निस्सय मिथिगौ, 2003निफ्राय बोसोरबा लायोबा 2008, बे बोसोरबायाव बिथांमोना मा खामानि मावदोंमोन आरो 2020निफ्राय 2025सिम जों मा खामानि मावदों, बिनि हिसाबखौ आं साननैसो उनाव होनो थांगासिनो दङ। अब्लानियानो स्पस्त जागोन जे बिथांमोननि इमप्लिमेन्टेसना बेसे जादोंमोन, जोंनिया बेसे जाखो। दायो माब्लासिम जाफुंनायनि लामायाव दं बे? बे खुनु टाइमनि बाथ्रा थाया, बेयो मावफुंजागोन। खिन्थु किसुमान जिनिसा टाइम टेकिं आरो टाइम टेकिंआ बेयो नोंनि आंनि सार्थआव नङा। दिनै गहपुरसिम गामि सोनाय, बियो सानसेनो बेखौ सोजोबना होनो हाया, मानोना सोरबा लुबैनाय, सोरबा लुबैयै थागोन। दा बेखौ सावरायनायनि गेजेरजों जानांगोन। गहपुराव मोनसे समाव दाङाबाजि जानानै 500 सुबुङा जिउ गोमाबाय, जोंनि बर' आगोमा बर' फिसाफ्रा। दिनै जों माबा मोनसे खामानि मावनो थांनानै मायबा मोनसे थासारि जानायखौ जों मालाबाबो लुबैया। दा नंखायनो गासिबो जिनिसखौ बिक्रम दैमारिनि बायदि जानाय नङा। हारिनि मानसिफोरा माबायदिबा लाब जागोन, बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर'नि माहारि आफादफ्रा माबायदि सानदों, सानसुमैफ्रा माबायदि सानदों, बेबायदिसो थांगोन। दा नंखायनो बिक्रम दैमारिया दिनै पावाराव फैनांगौखाय प्रमद बर'खौ रायगासिनो दङ। प्रमद बर'खौ रायबानो बिथाङा पावाराव फैगोन होनना सानदों। पावाराव फैबाथाय कन्ट्रेक्टरि खालामनानै थाखा मोननैसो खामायनो हागोन होननानै सानदों। बेजों जोंनि मा होनो इखो बर' हारिया जेबो लाब जानाय नङा। जोङो नुबोदों मेगन सिगाङावनो गोथां थै, जोंनि बिदा फंबायफोरनि थैनाय। दा जोंखौ बिथांमोना दालालि होनदों, बेफारि होनदों, गोबां बाथ्रा बुंदों। बुंनो हायो राजखान्थि सार्थआव, नाथाय हारिनि थाखाय जोङो 30 इयार्स मोनफ्रोमबो समाव, मोनफ्रोमबो मुहुर्त, मोनसे मोनसे बिन्दो, मोनसे मोनसे खोथाखौ जोङो सिरियासलि नायबोदों आरो बिनि थाखायनो दिनै जों हमथाबनानै दङ। जों बिथांमोननि बायदि हारायाव हावायाव बिरग्रा मानसि नङा। दिनै बेवहाय नुगोन, गाबोन बेवहाय नुगोन, बिथांमोननि बायदि जों हावायाव बिरग्रा मानसि नङा। आं सानो बर' रायजो राजाफोरानो थाखाय जों टाइम टु टाइम मिथिहोदों, खिन्थु बिक्रम दैमारि होननाय मानसिनो मिथिहोनांगोन होननानै आं साना। मानोना बड'लेण्ड सोमावसारनायाव एनडिबि, बिएलटि, एबसु एबा रायजो राजानि गेजेराव आंबो 30 बोसोरनि बारा जाबाय, मालाबाबो बिक्रम दैमारि होननाय मानसि नुवाखै आङो। स' बिक्रम दैमारिया इन जेनेरेल कुइसन सोङोबा बिनि रिप्लाइखौ होगोन, नाथाय बिथाङा जुदि नारसिननानै जोंखौ सोङोबा जे हिसाब होनांगोन होननानै, आङो बिथांनो हिसाब होनाय नङा आरो हिसाब होनांगोन होननानैबो साना। बिपिएफ सरकार फैनायनि सिगाङाव 2003आव एकर्ड जादोंमोन। बिथाङा निस्सय मिथिगौ, 2003निफ्राय बोसोरबा लायोबा 2008, बे बोसोरबायाव बिथांमोना मा खामानि मावदोंमोन आरो 2020निफ्राय 2025सिम जों मा खामानि मावदों, बिनि हिसाबखौ आं साननैसो उनाव होनो थांगासिनो दङ। अब्लानियानो स्पस्त जागोन जे बिथांमोननि इमप्लिमेन्टेसना बेसे जादोंमोन, जोंनिया बेसे जाखो। दायो माब्लासिम जाफुंनायनि लामायाव दं बे? बे खुनु टाइमनि बाथ्रा थाया, बेयो मावफुंजागोन। खिन्थु किसुमान जिनिसा टाइम टेकिं आरो टाइम टेकिंआ बेयो नोंनि आंनि सार्थआव नङा। दिनै गहपुरसिम गामि सोनाय, बियो सानसेनो बेखौ सोजोबना होनो हाया, मानोना सोरबा लुबैनाय, सोरबा लुबैयै थागोन। दा बेखौ सावरायनायनि गेजेरजों जानांगोन। गहपुराव मोनसे समाव दाङाबाजि जानानै। 500 सुबुङा जिउ गोमाबाय जोंनि बर' आगोमा बर' फिसाफ्रा। दिनै जों माबा मोनसे खामानि मावनो थांनानै माबा मोनसे थासारि जानायखौ जों मालाबाबो लुबैया। दा नंखायनो गासिबो जिनिसखौ बिक्रम दैमारिनि बायदि जानाय नङा। हारिनि मानसिफोरा माबायदिबा लाब जागोन, बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर'नि माहारि आफादफ्रा माबायदि सानदों, सानसुमैफ्रा माबायदि सानदों, बेबायदिसो थांगोन। दा नंखायनो बिक्रम दैमारिया दिनै पावाराव फैनांगौखाय प्रमद बर'खौ रायगासिनो दङ। प्रमद बर'खौ रायबानो बिथाङा पावाराव फैगोन होनना सानदों। पावाराव फैबाथाय कन्ट्रेक्टरि खालामनानै थाखा मोननैसो खामायनो हागोन होननानै सानदों। बेजों जोंनि मा होनो इखौ बर' हारिया जेबो लाब जानाय नङा। जोङो नुबोदों मेगन सिगाङावनो गोथां थै जोंनि बिदा फंबायफोरनि थैनाय। दा जोंखौ बिथांमोना दालालि होनदों, बेफारि होनदों, गोबां बाथ्रा बुंदों। बुंनो हायो राजखान्थि सार्थ, नाथाय हारिनि थाखाय जोङो 30 इयार्स मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोम मुहुर्त मोनसे मोनसे बिन्दो मोनसे मोनसे खोथाखौ जोङो सिरियासलि नायबोदों आरो बिनि थाखायनो दिनै जों हमथाबनानै दङ। जों बिथांमोननि बायदि हावायाव बिरग्रा मानसि नङा। दिनै बेवहाय नुगोन, गाबोन बेवहाय नुगोन, बिथांमोननि बायदि जों हावायाव बिरग्रा मानसि नङा।